खुलुमबाय गिबियावनो नायगोर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना गासैबो बेखौथ' मिथिना मोनखाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जे फैसा मोननो हागासिनो नोंथांमोना फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव खेबसेनो 8,000 नोंथांमोना फैसा मोननो हासिगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दहायसो नोंथांमोननिसिम बे रादाबखौ एनाउन्समेन्ट खालामना होदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोरबादि मानसिफ्रा 8,000 फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागैसो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरदों आरो ओरै होननानै नोंथांमोना सोंहरदों गोबांनो थांनाय डिसेम्बरनि 12 तारिखआव आङो अरुणोदय स्किमनिफ्राय 1250 थाखा फैसाखौ मोननो हायाखै फैसा थाइसेयाथ' आंनिसिम हाबफैदोंमोन नाथायबा 1250 थाखा फैसाया आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैयासै दा बेबादिबा आङो नैबे 8,000 फैसाखौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हागोन ना हाया होनना नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना सोरबा बेखौबो सोंहरदों नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जै जोङो फैसाखौथ' मोनबाय थानो हायोमोन नाथायबा दाख्लै डिसेम्बरनि 12 तारिखआव जोङो मोननो हायासै दा बेबादिबा जोङो नैबे 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हागोन ना हाया होनना नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो बेजों लोगोसेनो गोदान एप्लाइफोरालाय मोनगोन ना मोना होननानैबो नोंथांमोना गोबांनो सोंहरदों दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बयबो भिडिअखौल' जोबजासिम नायलां नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिनो हागोन नैबे 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव सोर मोननो हागोन बेखौ नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन बयबो भिडिअखौल' जोबजासिम नायलां दा बिनि अनगायैबो अरुणोदय स्किमनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय दे नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादि स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे 8,000 बागैनो मोजाङै खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना नैबे जानुवारि मासावथ' अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाखाला जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा दहाय एनाउन्समेन्टखौ खालामना होबाय ओरैनोथ' जेनेबा फैसाखौ जुदि सोयोमोनबा नैबे जानुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोना मोनगौमोन नाथायबा बेखौ जोंहा दहायनो क्लियार खालामना होखाबाय नैबे जानुवारिनि 10 तारिखआवबो नोंथांमोना जायखिजाया जानुवारि मासाव अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हाखाला डाइरेक्ट सिदायै नोंथांमोना माब्ला मोननो हागोन फेब्रुवारिनि 20 तारिखआवसो नोंथांमोना खेबसेनो 8,000 फैसाखौ दायो मोननो हासिगोन दा बिनिफ्राय बे 8,000 फैसाखौ मानि थाखाय होदों नोंथांमोना मिथिखागौ जोंहा आसामनि एमएलए नि इलेक्सना जोंहा खाथिनिफ्राय खाथियाव फैबाय मार्च एप्रिल मासाव जोंहा इलेक्सना जागोन दा बेनिखायनो बे मासाव जोंहा आसाम सरकारा फैसाखौ सोनो हाया जेनेबा बेहाय जोंहा इलेक्सननि समाव मडेल कड अफ कन्डाक्ट नाङो नालाय दा बेवहाय सरकारनि जेबो पावारा थाहैया गोहोआ थाहैया बिथांमोना फैसाखौ सोनो थाखाय दा बेनिखायनो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ दायो खालामना होबाय आरो नैबे जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल बे मास मोनब्रैनि नोंथांमोननिसिम खेबसेनो फैसाखौ हरनो थाखाय बिथाङा थांखि लादों आरो बेजों लोगोसेनो बैसागुनि नोंथांमोननिसिम गिफ्टबो हरदों आरो 3,000 फैसा दा नोंथांमोना हिसाब खालामबानो जाबाय मास मोनब्रैयाव बेसेबां हाजार जायो मास मोनसेयाव 1250 थाखा हरो बिनिफ्राय मास मोनब्रैबा जोंहा 5,000 जायो बिनिफ्राय 3,000 जाहैबाय नोंथांमोननिसिम बे बैसागुनि गिफ्ट आरो बैसागुनि नोंथांमोननिसिम बे गिफ्ट जाहैबाय दा बिनिखायनो नोंथांमोना जयै फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8,000 फैसाखौ मोननो हासिगोन दा बाथ्राया जादों सोरबादिया नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना गासिबो मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि एकाउन्टआ थिग जाजोब्बायबा जेनेबा दाख्लैबावै जायफोर डिसेम्बरनि 12 तारिखआव फैसा थाइसे हाबफैसिगौबो 1250 थाखा फैसाखौ मोनासैबा नोंथांमोना निस्सय गावबागावनि ब्लकनि अफिसाव नोंथांमोना थांखाबाय जानांगौ खामानिखौ नोंथांमोना निस्सय मावनानै लाखाबाय जानांगौ दा नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाबायबा फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौ मोननो हाखासिगोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैनाय नाथायबा एकाउन्ट बायदिया नोंनिया प्रब्लेम जादोंमोन आंथ' नोंथांमोननिसिम दाख्लैनि भिडिअ लाबोना खोन्थाहरखादोंमोन जोंहा ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंहा नैबे बेंकनि कारेक्सन खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ जेनेबा नोंनि बे एकाउन्ट नाम्बारा मिस्टेक जानाय नोंनि नामा मिस्टेक जानाय बेफोरखौ कारेक्सन खालामनाया जोंहा सोलिगासिनो होननानै आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावैनो भिडिअखौ लाबोखादों दा बेनिखायनो बे कारेक्सनखौ नोंथांमोना खालामनो होबायबा जेनेबा गावबागावनि बेंकखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ आपडेट खालामबायबा नोंथांमोना थिक खालामना लाबायबा नोंथांमोनाबो फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनिफ्राय खेबसेनो 8,000 फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जायफोर नोंथांमोना फैसा मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोनाबो ब्लक अफिसाव थांनानै खामानिखौ मावहैबायबा नोंथांमोनाबो नैबे 8,000 फैसाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो नैबे दाख्लैबावसो जायफोर अरुणोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनाय एबा जोंहा गोदान एप्लाइथ' जादोंमोन नालाय दाख्लैबावैफोर दा नोंथांमोना एप्लाइ खालामना होदोंबा नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैयोबा
नोंथांमोनाबो नैबे 8,000 फैसाखौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हागोन दा बेनिखायनो गासिबो मोननो हाजोबगोन जायफोर नोंथांमोननि नामा अरुणोदय स्किमनि बेनिफिशियारि लिस्टआव दङ नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौ मोननो हाजोबगोन नाथायबा मोनसे खोथा नोंथांमोननि नामखौ जुदि दानना होबायबा अफिसियेलि अब्ला नोंथांमोना हले मोननो हानाय नङा मानो होनोबा नोंथांनि नामखौनो अफिसियेलि बिथांमोना डिक्लेयार खालामना होबायबा दानना होबायबा नोंथाङा बोरै मोननो हानो नोंथाङा मोननो हानाय नङा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय साख्रिआवला मानसिफ्राथ' अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोना नालाय दा बेनिखायनो साख्रिआवलाल' नङा जेनेबा न'खराव साख्रि मावनाय मानसि थाबानो न'खराव रावबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाया दा बेनिखायनो गोबां मानसिनिखौनो बेबादिखौ दानना होनाय जादों दा नोंथांमोना जायफोर न'खराव साख्रिआवला दङ नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौ मोननो हानाय नङा फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना बेखौ दायो बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि जोंहा गोदान एप्लाइआबो बेलेग बेलेग समस्यायाव जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोनाबो एसे खबर लालायबानो जाबाय बिसिडिसिआव थांनानै दायो जुदि एप्लाइ खालामनाय जादोंबा नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइ खालामना ला नोंथांमोननि खामानिया जुदि थाबैनो जानानै फैयोबा नोंथांमोनाबो फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8,000 फैसाखौ मोननो हागोन नोंनि नामा बेनिफिशियारि लिस्टआव फैबानो दि नोङो नैबे माबाखौ मोनखाबाय आरो 8,000 फैसाखौ मोननो हाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ नैबे जानुवारि मासाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाया 1250 फैसाखौ दा बिनिफ्राय जेनेबा फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना 8,000 फैसाखौथ' मोननो हासिगोन दा बिनि उनाव नोंथांमोना बेसेबां गोबावनि उनाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हागोन दा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों आरो मेनिफ्राय नोंथांमोना मे मासनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ मोनफिनगोन जाहैबाय नाथायबा मोनसे खोथा दै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बिथांमोना इलेक्सननि समाव बारायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्टखौ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना नेनानैल' थाबानो जाबाय 100% आं सियरलि नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो इलेक्सननि समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना भट मोननो थाखाय बिजेपि दोलोआ बिथांमोना इलेक्सनाव भट मोननो थाखाय बेखौ बारायखागोनखा जेनेबा नोंथांमोननि दायो अरुणोदय स्किमनि फैसाया 1250 नालाय दा बेखौ बिथांमोना बारायनानै 1500 बिथांमोना खालामनो थाखाय थांखि लानो हागौ नङाबा 2000 बिथांमोना मासाव होनो थाखाय बिथांमोना थांखिखौ लानो हागौ आरो दा जिखियानो जा माने अरुणोदय स्किमनि फैसाया हले बांसिन जाखागोनखा माने बारायखागोनखा आरो नैबे इलेक्सननि उनाव मेनिफ्रायथ' जा नोंथांमोना फैसा मोनगोन 1250 फैसा बेबादि नोंथांमोना मोनाबो जानांगौ नोंथांमोना बारा मोननोबो हागौ 1500 नङाबा 2000 नोंथांमोना बेबादि अरुणोदय स्किमनिफ्राय फैगौ मे मासनिफ्राय नोंथांमोना मोननो हागौ बादि दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो गावबागावनि नैबे अरुणोदय एकाउन्टखौ थिक खालामना लाखा जायफोर नोंथांमोना माबाफोर दायो प्रब्लेम जाना दङबा खामानिखौ मावनानै लाखा एसेबाबोथ' मदद होयो सरकारनिसो फैसा बे नों आंनिनो फैसा दा बेनिखायनो नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 1500 जा 2000 जा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जाय फैसाखौ मोननो हायो दा बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम दानिया सार्भारा डाउन जालायलायबाय माथो दा बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम नैबे माखासे माबाखौ स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों नैबे निजुत बाबु स्किमनि बागै नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनो सानदों निजुत बाबुआबोथ' जोंहा माबा जाबाय नालाय एनाउन्समेन्ट खालामनो हाबाय नालाय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा दा निजुत बाबु आसनि स्किमनि जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुवेट फरायगासिनो दङ एबा जेनेबा देग्लाय बोसोराव एडमिसन लागोन नोंथांमोना फार्स्ट सेमिस्टाराव जायफोर फरायगोन दा नोंथांमोना 2000 खरै मास मोनफ्रोमबो माने मासाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना फेब्रुवारि मासनिफ्रायनो नोंथांमोना मोनगोन जाहैबाय फेब्रुवारिनि 1 तारिखआवथ' बेबादि बुंदोंमोन दा जायखिजाया 1 तारिखआव मोनाबाबो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय फेब्रुवारि मासनिफ्राय नोंथांमोना 2000 खरै फैसा मोननो हासिगोन होननानै जायफोर नोंथांमोना दायो पस्ट ग्रेजुवेसननि फार्स्ट सेमिस्टाराव दङबा दा बिनिफ्राय ग्रेजुवेट फरायनाय जायफोर आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दायो दा नोंथांमोना 1000 खरै मास मोनसेयाव फैसाखौ मोनगोन जाहैबाय बे हौवासाफोरनि दै निजुत बाबु आसनि हौवासाफोरनि बिनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा माबा जानांगोन माने 4 लाखनि खम जानांगोन नोंथांमोना नायनो हागोन माने 4 लाखनि बिथोराव थानाय जानांगोन आरो जुदि 4 लाखनि बाराबाथाय नोंथांमोननि फेमिलिनि इनकामा अब्ला नोंथांमोना नैबे माबानि थाखाय निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा हायार सेकेन्डारिनि थाखाय बेबायदि बिथांमोना लाबोनाय जायासै हायार सेकेन्डारिनि थाखायबोथ' थानांगौमोन जेनेबा महिलाफोरनिथ' महिला माने हिन्जावसा गथ'फोरनो बिथांमोना हायार सेकेन्डारि फरायनाय बिथांमोननोबो होदोंमोन नाथायबा हौवासाफोरनि बेलायाव हले गैया दै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनांगोन नोंथांमोना गोबांनो सोंहरदोंमोन हायार सेकेन्डारिनि गैया नामा होननानै हायार सेकेन्डारिनि बेबादि गैया आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथा दै नोंथांमोना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय जानांगोन जुदि प्राइभेट कलेजाव नोंथांमोना फरायनायबा नोंथांमोना हले नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जे नोंथांमोना फैगौ फेब्रुवारि मासनिफ्राय फैसा मोननो हानाय नङा दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां रादाब होननांगोन जेराव नोंथांमोननि एडमिसननि फिसाबो फ्रि जाबाय आरो बेजों लोगोसेनो सरकारनिफ्राय आरोबाव नै नोंथांमोना फैसाबो मोननो थांगासिनो दङ
दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ आरो आं नोंथांमोननिसिम बेखौ दाख्लैनिफ्राय बुंहरखादोंमोन नैबे अरुण'दय स्किमनि बेलायाव नोंथांमोना अरुण'दय स्किमनि जै फैसाखौनो मोनगोन 5,000 मोनगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरबाय थादोंमोन बै समावनो थांनाय बोसोरनि मार्च मासावनो बिथाङा बुंबाय थादोंमोन 5,000 फैसाखौ हरगोन होननानै नाथायबा नै 5,000निफ्राय बारायनानै माने नोंथांमोना 8,000सो मोननो हाबावबाय आरो मा नांबावगोन होननासो जाबावबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो नोंथांमोना गासिबो माबाखौ मिथिना मोनजोब्बाय जानांगौ सोर बादिया नोंथांमोना मोनगोन नैबे 8,000 फैसाखौ दा बेखिनियावनो जुदि माखौबाबो नोंथांमोना बुजिना मोनाखैबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बयबो बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लालायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों